सबायजों नाजों जानोसै दे नै एवबाय नाखौ मटरखौ फ्राम एवनानै लाबाय दाना हेल' रायजोफोर गिबियावनो नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया दिनैनि दिनाव मोनसे गोदान ब्लग होनो नागिरलायबाय मादैया दिनै सेटारडे स्पेशेलनि एसेबाबो जानायखौ देखायहरनोसै एसेबाबो नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा बिसोर अननानै साबस्क्राइबफोर खालामहरलायलायदो मोजां कमेन्ट्सफोर लिरहरलायदो मादैनि भिडिअआथ' बेनोसै न'खरनि फेमिलिनि संनाय जानाय थानाय बेनोसै माथो देखायहरनो रोंबावनो मादैनि भिडिअआ थ' बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै मादैनि भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायदोलाय जायफोर आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि बिसोरथ' अरायदिन नायखायोनो जाहैबाय सापर्टबो होखायोनो जाहैबाय थ' बिदिब्ला स्टार्ट खालामलांदिनि हेल' रायजोफोर आं नोंसोरनो कमेन्टनि सोमोन्दै मोनसे इन्टारेस्टिं खोथा फोरमायहरनो नागिरदों दे रायजोफोर दाखालि जों लागोआव जे हाबा जादोंमोन ना जोंनि क'क्राझार बाथाबारियाव हाबा जादोंमोन बाहाय सासे आगै बा बिजादैया बियो बुंहरदों आरो बियो मादै होनहरखो ना आब' होनहरखोमोनथाय आं कमेन्ट्सखौ नायफिननाय जायासै बिराद इन्टारेस्ट मोनदों आं बे बिजादैनि बुंहरनाय खोथाखौ बा फंबायनि बुंहरनाय खोथाखौ बियो मा बुंहरदों नोंसोर लागोआव सासेबो सिख्लायानो गैया नामा माथो सिख्लानि महरखौनो सासेबो नुवासै होननानै लिरहरदों दे दङ आगै बा बिजादै सिख्लाया जों लागोआवबो दंबाबो आं नोंनो फुंनि टाइमाव नोंनो सिख्लाफोरखौ सासेबो देखायहरनो हायासै आं फुंनि टाइमावसो थांदोंमोन नालाय फुंनि टाइमाव जा 9:30 ना 10थासिमनि गेजेराव जा भिडिअ मोनदों बेखौल' आं खेबनानै खोन्थाहरनाय जादों दे आगै नोंनो सिख्लाखौनो देखायहरनो हायासै आं रावखौबो दा बेखौ जा मोनदों आं बे देखायहरबाय फुंनि टाइमावथ' सिख्लाफ्रा रावबो ओंखारा नालाय बेलासिनि टाइमावसो ओंखारो बयनिबो जायगायावनो दाना बुरियासो मावो जाहैबाय नालाय फिसा गोनाङासो जोंनि जायगायावबो बिदिनो मावो गुबुननि जायगायावबो बिदिनो मावो ओंखायनो आङो फुंनि टाइमाव सिख्लाफोरखौ देखायनो हरनो हायासै बेलासियावथ' आं थानो मोनासै मोनाबिलियाव आं थांफिनदोंमोन मोनाबिलिनि भिडिअखौ आङो खेबनानै आपल'ड खालामहरासै दे फंबाय नों फंबायनो दाखालिबो आङो रिप्लाय हरखादों दिनै नायबाय बायोबा नायफिनथोंसै आं बुंहरफिननोसै होननानै आं बे खोथाखौ फोरमायहरफिनबाय दे नुयोबा नायफिनदो भिडिअखौ आंनि भिडिअखौ मिनिनो ओंखारदों आङो बिराद इन्टारेस्टबो मोनदों आरो बे फंबायनि बुंनाय खोथाखौ आरो बिनि अनगायैबो जोंहा USA बिनानावनि सोमोन्दैबो सासे आंखौ लिरहरदों आरो बेल' आरो एथ' बुरजा कमेन्ट्स फैसेयावबो गासियाबो मोजाङानो लिरजोबदों सापर्ट जाजोबदों खिन्थु बे सासेयाल' गावनि न'नि थुरुबै ना होनहरनो मोजां मोननानै होनहरदों आं बेखौ बुजिनो मोनासै आरो दा आङो बे खोथाखौ आं फोरमायथ'ला दिनै आं मालाबा सम बोथोर मोनबा फोरमायनांगौबा फोरमायनोसै फोरमायनाङाबा थानोसै मालाय जाग्राया जाबाय जोंहालाय बेहाय मा खर' साबाय थानांगौनि दोरखार ना रायजोफोर दानिया जों बेफोर खोथाखौ होनखांबाय जोब्बाय बे खोथाखौ दोनथ'नोसैलाय ना रायजोफोर बे खोथाखौलाय बोरैथो जावले रायलायबाय थानो थांखांनाय खोथाखौलाय जाय थांग्राया थांबाय जोंहा बेखौ खर' सानांगौ जेबो गैला रायजोफोर जोंहा दाना जोंनि संसार जानायनिसो जाहैलायबाय नै जोंहाथ' बिदिनो मोनाबा संनांगौ फुंबा संनांगौ गाव गावनि खामानियाव थांनांगौबा थांबाय बेनोसैना रायजोफोर बेनो जोंहा माथो हास्लाबथारा टाइमानो बबे समाव मा थाङो दाना नै ओंखाम संग्रायाव हाबनानै मा सङो मा सङा जमा जमि जोंहा लाहार फाहार देन ओंखाम संग्रा हामसैलाय मादै मोनहा नायलांबाय थादोलाय ओंख्रि संनो नागिरदों दे रायजोफोर नै जोंहा बेखौ एसे सोमनानै दोननोसै ना लायगौ मानि एसे सोमनानै दा रुदबनोसै एसे रुइथोंसै मैला मैलिया दासो बायब्रबनानै लायदों होख्रेमखानाय बै आंनि आयंनि बिहामजो बाजै बियो मैगं बिदि फानो नालाय बिजनेस खालामो नालाय बेनाव एसे लायब्रबबाय सोमनानै दोनसै दे लोगोफोर दसे नैबेखौबो एसे सोमदेरबावनोसै मोनायावबो जानो बायोना सबाय ओंख्रिखौ फुङावनो जानोसै सबायजों नाजों जानोसै दे नै एवबाय नाखौ बाजारनिफ्राय लायनानै लकेलसो दे रायजोफोर सालानि नङा
जा गोथाव जायो दे जोंनि सरायखेलानि नाया जानो गोथाव मोननायखाय लायै लायै जाबाय थायो जोंहा ओरै दंबावो एवनो खावसे एवखांबावबाय थाव रुनानै नै जोंहा खारदै होनानै गोदौनानै सबायखौ बिदि सायो दे रायजोफोर जा गोथाव जानोसै मादैमोनहा सबायजों नाजों ओइ बिबोनां मुथुआ जोंना जि साज्रोम लोंफैबावलायबाय बैसागुनि माबा अमा लानायनि आबजाल संनो होननानै एंखुर लांनो खोन्थाफैदों जोंनि बिमादै उन्दैखौ बिबैया नै मालाय टमेट' हाबाय बाथोन जानोसै टमेट'खौ मटरजों न'नि गाइखेरजों जि ज्रोम ज्रोम लोंलायबाय बाल बिसोरो लोंसुलिफ्रा साहा खाबारि 1 2 बिसोरो टमेट' एवनो नागिरदों दे रायजोफोर नै मटरखौ एसे एवनानै लाग्रोनोसै ओमफ्राय टमेट'खौ होसननोसै मटरखौ फ्राम फ्राम एवनानै लाबाय दाना टमेट'खौ होसननोसै सेनेने ब्र' सारिगोमाफा मोसायोहाय जोंना बेसाद गोदान नांसिगौलाय होसननोसै सबाय ओंख्रिया मोनबाय नै जोंना थाव सेरनाय ना होनायखौ आं देखायबाय थायासै अरदाबनि संनाय ना रायजोफोर बिराद टेस्टि जाखायो दाउजों संनो मोनबाथ' जि गोथाव जाखाबावोमोन दा मा खालामनो दाउआनो लायखानायबो गैया न'आवबो दाखालि बिदिनो दलदब थैजोबबाय जोलै लानो होननानैनो दोननाय मानै बिमा बायनानै लायनायफ्राबो बिदिनो मोनायाव मोजां फुङाव थैनानै थाजोबदों माथाम माब्रैया जि गोथाव जायोना सबाय ओंख्रिया रायजोफोर नायलांबाय थादो मादैया जि जानोसैलाय बानलुखौबो बायनानै नै जोंहा रेडि फोराननानै दोनखालायबाय दैज्लांनि थाखाय नांगौ जायो दे जोंहा दैज्लाङाव अखानि बोथोराव माइ गायनायाव हास्लाबाना रायजोफोर गायनाय फुनायाव मेंनायजों न'आव जाय थायो बेथ' खस्थ'आनो मोनसिनखायो ओंखायनो गथ'जों गथायजों जायो होननानै फोराननानै लाखाबाय दाखालि एसे दाम खमाव बायदोंमोन दा बायबावनो नागिरदोंमोन दाथ' दामा बुरजायानो जाबायदां 10 केजि लाबोदोंमोन दे दैज्लाङाव बिदिनो जोंहा होख्रेमनानै दोनखायो एफा हास्लाबा जायो होननानै जिराखौबो दुन्दिया बेगरजों आराम होख्रेमनानै दोनखाजोबो रेडिमेडनो होनांगौल' जायो एखमबा बानलु गोथांखौ जानो लुबैबा होनोसै हास्लाबाबा बेखौ होनोसै गायनानै फुनानै जाग्रा मानसिया बिदि रेडि खालामनानै दोनखायाबा खस्थ' जायोना रायजोफोर बयबो मिथिखायोनो बयबो गायनानै जाग्रा मानसिया दैज्लांनि दिनाव माबायदि जायो सासे एरावनो एर जायोना गायनाय फुनाय दिनाव रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसैलाय नै बानलु सावनाय लाबाय टमेट'जों नाजों संनाय लाबाय नै ना खर'बो लाबाय आं रायजोफोर नै ना खर' लाबाय आङो टमेट'जों मटरजों एवनाय लाबाय दाना मादैया जानोसै थिगसे जाखावनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो बे समाव आं टमेट' बिदैखौ एसे हरफालाय मा माबाखौ सबाय बिदैखौ मा मिलाय नाङा दिनै सेटारडे स्पेसियेल नालाय बयबो न'आव जयैनो मोनजादों आंखौल' देखायहरबाय जा उखैखाबाय मादैया जाखावनोसै मादैया सबायजों नाजों जानो लुबैनानै संनानै जाथारबाय दिनै
नारजि ओंख्रिबो जि जानो लुबैदों दे रायजोफोर बाहागि थैनायाव नारजि ओंख्रिखौ मोनजाया होनदों ओमफ्राय मालायनाव संनायखौ मोनजायोना मोनजायो होनदों मालायनाव संनो हरनोसै जादो थुसा जादो नाखौ बारा जानो रोंलायलाङाहाय आंहा न'आव थानानै बिदि ज' ओंखाम मोनजाबा गोसोआ सोरांलायो रायजोफोर फेमिलिजों हारसिं जाबाथ' ओंखामा खहाबाना जोंना हनै बियायं थुसायाबो होनलायथारबाय आं होननायखौ रायजोफोर खहाबाना थुसा उन्दैनिफ्रायनो अयबास जाजोब्बाय ज' जादावग्राखाय खहाबो थ्रिसा हारसिङै जाबा मादैया जानायनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै दे रायजोफोर बाय बाय रायजोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि भिडिअआबो एसेनोसै दे नायलांबाय थादोल'